सारा हन्दा लगायलायनो गोनां जादों बिटिआर नि दिनैनि सुइजारलेण्ड स' दैबाना गोबां जायगायावनो दैबाना जादों आरो आसामनि गोबां डिस्ट्रिक्टफोरावनो दिनै रेड एलार्ट होनाय जादों आरो जायखिजाया मानो बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव नोंथांमोननि ओनसोलाव अखा बांखानि जाहोनाव दैबाना जादोंना जायाखै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहर लोगोसे क'क्राझाराव गोबां जायगायावनो दै लोमसावनाय थासारिया जादों लोगोसे रबिराम नार्जारि सारनि न'आवबो दै लोमसावदों लोगोसे सारा हन्दासो लगायबावदों दै सारनो थाखाय स' जियानो जाया मानो लोगोसे बेनि अनगायैबो जायफोर दिनैनि समाव गथ' गथाय दङ बिथांमोनखौ फोरमायनो सानो जे नोगोरफोराव ड्रेन दङ खाथि खाला लामानि आरो बैफोर ड्रेनफोरा दैनि लोमसावनायजों नुवा जानानै थानोबो हानाय आरो बैफोर ड्रेनफोरखौ गथ' गथाया स्कुलाव फैनाय समाव बा गथ' गथाया ओंखारबोबा बेफोरखौ साबधान लाखिनाया मोजां मानोना बै ड्रेनफोरा दिनै दैनि जाहोनाव दैबाना जानायनि जाहोनाव दै लोमनायनि जाहोनाव गोबां ड्रेनफोरानो गोमानानै दङ आरो बेनि थाखायनो दिनै जायफोरा खि लामा दथायाव ओंखारबोयो गथ' गथायफोरा बैफोरखौ नोजोर लाखिनांगौ बिमा बिफाया मानोना बेफोरनिफ्राय जे मोनसे खैफोद जाया लोगोसे राकेश ब्रह्म सारा बिदै गोनां ना हमनाय ना सारनायखौ लानानै बिथाङा गोख्रों एक्सन लादों बेनि सायाव रायजो राजाखौ जे बिदै गोनां नाखौ हमनानै दा जा होननानै आगोलनो मोनसे बिथाङा खौरां मेल होखादोंमोन बा फेसबुक गावनि पेजआवबो बुंदोंमोन गोबां खोथा बुंदोंमन जे बिदै गोनां नाखौ दा सारना जा होननानै आरो बेनि सायावनो आइन बायदियै মানে বানপানী এই সিজন বিলাকত জুলাইৰ 15 তাৰিখলৈ যেন আপোনালোকে মাছ নধৰে মই আৰু বিনম্ৰভাৱে মই আপোনালোকক অনুৰোধ কৰিছো প্ৰশাসনে একশনত আছে গতিকে মই আকৌ নিবিচাৰো যাতে কোনোবাই জেল যাম কোনোবাই যাতে পইচা ভৰে গতিকে মই অনুৰোধ কৰিছো আপোনালোকে মাছ ধৰিবলৈ যাব নালাগে মই আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ আমাৰ বিজেপিৰ ভিচিডিসি চেয়াৰমেন সকল আৰু আমাৰ ইউপিপিএল দলৰ সকলো শ্ৰেণীৰ চেয়াৰমেন সকল মেম্বাৰ সকলক মই আহ্বান কৰিছো যে আপোনালোকে টলত এটা ৰিফ্লেক্স হোৱা আজি টল নাম্বাৰ ইয়াত তৎকালীনভাৱে ক'ৰবাত যদি মাছ ধৰি আছে আপোনালোকে খবৰটো দিব আৰু চৰকাৰটোৰ যি চিন্তাধাৰা তাত যাতে মানে আমি সম্পূৰ্ণৰূপে বাস্তৱ ৰূপ দিব পাৰো তাৰ কাৰণে যেন সকলোৱে কাম কৰে এইটো মই অনুগ্ৰহ কৰিলো लोगोसे गुबुन मोनसे खौराङा जादों मैयायो डिआर नाब्ला सारा गावनि केसनि थाखाय फैदोंमोन कर्टआव आरो बेयाव मोनसे मोजां फट' नुनो मोन्दों आरो सारनि मोखाङाव मिनिस्लुनायबो नुनो मोन्दों स' बेखौ होनो नाजागोन नोंथांमोननो आङो लोगोसे बेनि अनगायैबो आसामनि दिनैनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि असे फिसाजो सुकन्या शर्मा बिथाङा दिनैनि समाव गावनि फरायनाय जिउखौ फोजोबनानै रिपाब्लिक सेटेलाइट चेनेलाव बिथाङा खामानि मावदों आरो बिथाङा निउस होनायखौबो जों नुनो मोन्दों Not even religious dhagas are spared. From alcohol bottles to religious stuff, everything is loitered around the ground and people are taking shower right over there. स' जियानो जाया मानो दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि